खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै एप्रिल 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा दिनै हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ आरो बिसोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनायाव सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हायियाव गोसोआव दिनै जोबोर उन दाहाबो फैनो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव नाथाय मानहानि जानांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। न'खराव अननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। समाजावबो लोगो लेवा बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना
मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिदा फंबायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ गोदान थांखि नाथाय लानो रोंनाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय फैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ न'खराव बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाबखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननायबो मोननो हागौ फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लोगोफोरजों बाख्नायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा जेंनायाबो दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां सोरजोंबा नाथाय थगायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उरां फारां जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।